खुलुमबाय दिनै 29 जानुवारि 2025 बुधबार बिटिसिनि इलेक्शनखौ बे बोसोरनि सेप्तेम्बर दानाव खुंनाय जासिगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आरो बे बाथ्राखौ मैयायै फोसावदों। बे बोसोरनि बिसायख'थियाव बिटिसिआव बबे मोनसे पार्टिया देरहानानै सरकारखौ दागोन बेखौ मिथिसिगोन आरो बे बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएलआ जयै बिसायख'थि गेलेनाय गेलेयैखौ प्रमद बर' आरो दिलीप शइकियानि सायाव सोनारगोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। श्रीलंकानि नेभिआ भारतनि ना सारनो थांनाय ना मासुवाफोरखौ गुलि गावदों आरो बे जाथायाव 5 ना मासुवाफोरा गुलिखौ नांजादों आरो जोखोम जादों आरो गुबुन 2 क्रिटिकेल थासारियाव दङ। भारतनि गासै 13 ना सारग्रा ना मासुवाफोरा दिल्प आइलेन्ड खाथियाव ना सारनो थांदोंमोन, बेहायनो बे जाथाया जादों। भारत हादरनि फालांगियारिफोरा भारत हादरखौ गारै गारै थांगासिनो दङ। भारतनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि विराट क'हलीआ भारत हादरखौ गारनानै थांनो नागिरनायनि उनाव आरोबाव गोबां गेदेर गेदेर फालांगियारिफोरा भारत हादरखौ गारनानै थांनो थाखाय साखाफारा खालामदों। मानोना भारत सरकारा गेदेर गेदेर फालांगियारिफोरनिफ्राय गोबां टेक्स लायो, खाजोना लायो, बेनिखायनो बिथांमोना भारत हादराव बिजनेस मावनानै जानायखौ आंखाल नुदों। बेनिखायनो बिथांमोना गुबुन हादोराव सेटेल जानायनि थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ। धेमाजनि सासे बर' सिख्ला जायनि मुङानो जाहैबाय जन्मेश्वरी बसुमतारी। जन्मेश्वरी बसुमतारीखौ गुवाहाटीआव थैनाय जाथायखौ लानानै बे जाथायखौ बुथारनाय जाथाय होननानै न'खरनि मानसिजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा दाबि दैखांनानै दायनिगिरि बयफ्रेन्ड इन्द्रजित टाइट मिसिं मानसि बेखौ साजा होनो थाखाय दाबि खालामदों आरो सरकारनिसिम खावलायदों। थांनाय 21 अक्ट' खालि जन्मेश्वरीया गावनि पान कार्ड थाबोदों होननानै लायनो थांदोंमोन बिथाङा। बेनिफ्राय 21 अक्ट'निफ्राय 26 अक्ट'सिम बिथाङा गुवाहाटीयावनो दंमोन। नाथाय जोङो गुवाहाटीयाव सोरनियाव दं होननानै लास्टावसो बुजिबाय जे सासे बैसां सेंग्राया गावनि गोसोथोनाया बे जन्मेश्वरीखौ गावनि थानाय रुमाव लाखिना दोनदों। लाखिना थानायाव 26 अक्ट' खालि जन्मेश्वरीया गावनि बिमाजों दे आयै आं न'आव थांफिननोसै, आं टिकेट लाखाबाय होननानै 12:48 फन हरदोंमोन आरो। बेनिफ्राय बिथाङा फन हरखांनानै 2 घन्टासो थाखांनायनि उनाव 3 बाजियाव जे जोंनिफ्राय मोनसे आरो कल मोनबाय जे जन्मेश्वरीया सुइसाइड जाना दं, फासिनांना दं होननानै। बेनिफ्राय जों सानबाय आरो जन्मेश्वरीयाथ' दानिसो जोंनो फन हरदोंमोन, बि बोरै जाथावना होननानै। नाथाय उनाव गमामायाव जोंनि मानसिजों जोङो कन्टेक्ट खालामलायनानै लास्टाव सोर मार होननानै बिथांनि फट'खौ हरलायनायाव नायनायाव नुमारबाय जे नंमारगौ बुन्दुनिनो फिसाजो जन्मेश्वरीयानो। दा बेखौ खोनानानै जोङो हाखु दाखु बै सानखालि जों थांनो हायासै 26 अक्ट' खालि। जे 26 अक्ट' खालि जोङो हराव थांनानै नुहैबाय। बे नायनायाव नुबाय जे जोङो जाय बायदि बैसां सेंग्राया लाखिना दोन्दोंमोन बिखौ, बिनि स्टेटमेन्ट होनाय, बिनि बुंनायजों फासिनांना थैदों होनना बुंनायजों आरो मानसिनि डेटखौ नायनानै जों नुबाय जे बियो फासिनांना थैनाय नङा। अलरेडि फासिखौ माने टावेलजों नाङोबा मानसिया थैनाया बेखौ जों रोखायै बुंनो हायो आरो। खारन गुसुं मोनसे टावेलजों बे माबायदि फासिनांना थैनो। दे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदनायाव दागि दं माने। दे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो बियो फासिनांनाय नङा। अलरेडि बियो माने बिखौ गोदना सेरनानै सेथारथारदो आरो। बेखौ लानानैनो जोङो सानमारि थानायाव मैया 1 रिंगासोआव जोङो माबा केस होना फैबाय आरो बिथांनि सायाव, बै बैसां सेंग्रानि सायाव आरो। दा केसा जाहैबाय 103/1 धारायाव केसखौ होनाय जादों आरो। बेखिनियानोसै आरो। बे समाव जों पुलिस बिफाननिफ्राय बेखौनो हास्थायदो जे दिनै जन्मेश्वरीयाथ' थैना थांबाय, बिनि न्याय नांगोन जोंनो। जाय मानसिया जन्मेश्वरीखौ बुथारजों आरो बिजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' माने साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो लुबैदों आरो। दिनैनि रादाबफोरा बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलाव गोदान भिडिअ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।